दुखु जादों नै नोंथाङा मारै मोनखो बर'दिन गिदिंनानै मोजां मोनबाय बर'दिनाव गानि जामिनानै गारामा बायबाय आंनिया गाराङा रिजाबानो दं माने रिजाबमाला नोङो मोनसे गान मोसानाया जमिया गान रिजाबनांगौ मानसिनिया नोंथाङाबो फंबायफोर दङ गोबांनि माबोरै मोनदों मोसानाय सोंदो दे नोंथाङा मारै मोनदों बर'दिन मोसानानै अर्जुननियो थबजों गला मारै मोनदों थबजिया नायना सोलिबाय नै फैगासिनो दं मोसाग्राफोर उइलेम दाउ सोनो उइलेम जाया जोङो जाबाय जोङो दादा उइलियाम नै मोसादों मोसाबावदो जाखादोंना जोंना मोसायो आखाइ हमाखै आखाइ हमाखै जा मोजोंलाय अ नोंनि बारिया सोरो जाय जाबाय मोजां दा मोसालायनोसै बेजागासो मोनफैरानो मोजां नुदों ने मोसाग्राफोर आलाफोर बेनिखायनो गायेन औवानि सोगोमफब मायालाय लोमसारबाय गामि गामि फंबायफोर दामो जोंनिया मोजां दामो फंबायफोरा मोनसे फंबायखौ दामो बे नामा सौभाग'आ बे नामा अनुग्रहखौ दिन्थियो बेनो अनुग्रह बेनो नामा सौभाग'आ ya itu belajar teman-teman Jisua Sarizat malah ya Victor tasnya gitu yang bitangnya tas
Zagra. Tadi kau nak bisi-bisi aku mat. Langan. Hah? Langan bisa lah dari. Laya. Nama je lebar. Zagra. Nih, sampai le, Pak. Aku tak selai, Bos. Nih, ladu tanah sih tu. Kan ladu tanah kita boleh jadi khasa. Baik. Ozon, itu. Bido. Sampai ni kan, nak kasih. Dah ada. Itu belasnya sakit. Pesan hai selama. Belasnya tak lagi baik. Ya, belas aku nak cakap semua. Enggak belar zadeng. Belar. Jadi tidak ini. Mau keluar dia. Hei, kemarin itu senang naik. Kita tahu untuk. Naik gitu. Kalau di sana ini, saya usah naik. Raja berko. Saya berko. Tahu. Masuk ke dalam bayar. Ada soal dia.
काल का प्रोग्राम इस प्रकार से है हमारे बिना सर्वप्रथम थांग्रे Kalau